बावलांजोब्बाय नामा नों जोंनि सोमोन्दो बै समनि अनज्लायनाय रादाय खालायनाय गोसोआव फैयोना फैया आंथ' बावगारनो हानाय नङा नोंजों आङो अनज्लायनायफोरखौ फैयोब्ला नों आंनि सेराव बायग्लिजोबो। हेलो गाइस, नोंथांमोना दायो जि गितखौ खोनाबाय बे गितखौ स्पन्सार्ड खालामदों बिथां बर'नि आर'नाइ डाबल एस चेनेला। ओमफ्राय बिथांनि चेनेलाव बे संखौ मोननाय जागोन। थ' दायो डेम'ल'सो जादों, जेबो जाथ'वाखै। जास्ट माने मा होनो डेम' होना दोनबाय आरो ना। थ' मिउजिक कम्प'ज खालामथ'वाखै दाहालासिम। ओमफ्राय बिसोरनोसै दा नोंथांमोना सापर्ट खालामदो बर'नि आर'नाइ डाबल एस चेनेलखौ। थ' गोजोन्थों।